Hey guys, welcome back to my channel. जायफोरा आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय बावहरनाय जासिहरनाय थाबाय। दिनैनि गोदान भिडिअआनो जादों अमाजों बिलाहि एवनाय। नोंथांमोना दा नायलांबाय थादो आं माबायदि बिलाहि एवो। नै जोंहानि साराया ओरैबायदि लेथ्रा ओमफ्रायना बेयाव खारदै बायदिसिना एवो ओंखायनो बेदरानो जि खामथाबदों लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थादो थाव होयो मा होयो। बे जाबाय बर'नि अमा आंनि फेभरेट ना जायहा अमा जानो मोजां मोनो कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदे लोगोफोर। दानिया आङो थावा दुंबाय नालाय बेयाव सामब्राम होबाय, आलौखौ दायो देखांनानै होसिगोन। रोंबाबो रोङाबाबो गारबाजों एरला उरला माने एरनो रोंबाबो रोङाबाबो आरोना एरनायाथ' ओरैनो जेनला मेनलाबाबो जाखायो आंनि बायदिबा। नोंथांमोनासो मा होनसै आरो। ओमफ्राय अमा बेदरखौ हरबाय नै आं रुना लाखादोंमोन एसे बारा रुवाखै ओरैनो। दा कर'ना भाइरासनि दिन नालाय एसे रुना लानांगोन ना नङाबाथाय ओरैनोबाबोथ' बेदरखौ रुनानै जाखायो नङाबाथाय गाज्रि मोनजायोना बोरैबा। ओंखायनो दा जोङो माबायदि एवो नायलांबाय थादो आं बारा बुंबाय थाला। आंनि चेनेलाथ' एसेबां गेदेर नङा ओमफ्रायना आंनाव मोनसे कमेन्ट फैदो आरो सोर मिथिला आङो जेखिजाया आंनि बुंनायखौ बुजियाखै हिन्दीयाव बुं होनदों ओमफ्राय आं हिन्दीखौनो रोङा ओमफ्राय मा होननानै रायलायनांगौ जाखो दे। ओमफ्राय हमको हिन्दी मालूम नहीं है होननांगोन नामा। बेलेगा नायलागिदा नाय ओमफ्राय आंखौ जाय मोजां मोनो बे नायबानो जागोन। बुजिलागिदा बुजि आं हिन्दीयाव होनलायनाय हारसायाव होनलायनाय आंना एफा नलेज गैया। सोरबा नायनो गोसोबा नायनो गोसोआबा गेट आउट बिदि होखारोबो लोगोफोर आंना चेनेलानो देन्जारसो होखारोबो मालाय बेलेगफोरखौ। दा आङो दसे खोबहाबनानै होदोंमोन ओमफ्रायना बेदरा गोथाव जादोंमोन आरो ओमफ्रायना नै दा आङो माबा सामब्राम गुफुर आलौ देना थाखानाय नङा देना दोनखानायखौ आङो होबाय आरोना लोगोफोर। ओमफ्रायना सारायाव खारै ओंख्रि संबाय थायो नालाय खामथाबदो। नै लोगोफोर दा एरलालाय उरलालाय एरलायबाय ओमफ्रायना दानिया जोङो बेयाव एसे माबाबाय नालाय बिलाहिखौ होजासिगोन। दा आङो बिलाहिखौ होनोसै। बिलाहिया बारा गोखै जायै बायदि आङो बेनि बेगरखौ बख'बा सेफ्रुखानानै लादोंमोन लोगोफोर। बिलाहि फिसाया गोखैथार जायो नालाय ओंखायनो सेफ्रुना लाखादोंमोन आङो। नोंथांमोनाबो बेबायदिनो खालामबानो जाबाय। दानिया बेखौ आङो दसे खोबनानै दोननोसै एरनानै होनोसै। एसे गोथाव नुहांबायना लोगोफोर। नायदो लोगोफोर दा बेखौ दसे खोबनोसै ओमफ्रायना दसे गोबावनि उनाव आं बोखांना नायलायबाय नै लोगोफोर। दा बेखौ दसे गोबावैनो एवबाय नालाय बेयाव आङो सामब्राम आलौ देनायखौ बाखि थानायखौ आङो दै होनानै होबाय लोगोफोर। दानिया नायदो आङो बेयाव जाखिनि नांगौ बेखिनि दैखौ होबाय। सोरबा खमबो होयो बाराबो होयो आंना एसे बुरजा जादोंमोन आरो ओमफ्राय ओंख्रियानो थाब मोना जालायदोंमोन। ओमफ्राय नोंसोरनो बारस'नानै ओंख्रिया फाइनालि मोनबाय लोगोफोर। नै जा गोथाव जाखादों ओमफ्रायना पिकखौबो बारा लानोनो मोनासै आङो जानो आथुर जाबायना मानसिफोरा ओंखायनो दोनबाय बेखिनियावनोसै लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। ओमफ्रायना मोजां मोननायजों लोगोसे आंनि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, शेयार खालाम, लाइक खालाम, कमेन्ट खालाम। बेखिनियावनोसै लोगोफोर बाय।